Hello guys, welcome back to my YouTube channel. Nोंथांखौ बरायलायबाय आंनि गोदान भिडिअजों आरोना। आसा खालामो नोंथांमोना मोजां दं, आंबो मोजां दं। नैबे भिडिअआ माने दाख्लै सरस्वतीनिसोमोन आरोना। आं हरसे माने रंगिल पेपार हानांदों आरोना सरस्वतीनि थाखाय, बिमा सरस्वतीनि थाखाय। बेखौनो आं नोंसिनि भिडिअ लाबोलायबाय आरोना। दाख्लै एडिट खालामनानै भिडिअखौ आपल'ड होदोंमोन दिनै बिनि थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोना गाइस। खस्थ' जायो आरो पेपार हानायाव आसियानो गोदोजोबलायलायो आरोना। बिराद खस्थ'जों हानांबाय आरो बोरबो मोनो आरोना। ओंखायनो खस्थ'जोंबाबो आं हानाहैबाय आइ बिमा सरस्वतीनि फुजानि थाखाय आरो बयबो गथ'फोरनि बोर मोननो थाखाय आरोना। A few moments later. हानोबो बारा रोङा होमबाबो आं गावनि जा हायो बेखौ ट्राइ खालामो आरोना। समायथोंसैल' होननानै आं बेवहाय फट' बिबार हाबाय, लाभ हाबाय, बायदिसिना मोजां मोजां डिजाइन हाबाय आरो फिथाइ सामथाइबो हाबाय, मुदुमफुल आपेल फिथाइफोर हाबाय आरो जेखौ समायगोन बायदि मोनबाय आरो सरस्वतीजों जे बुस्थुफ्रा मिलायगोन। The next day. साजायबाय आरोना नै ओमफ्राय उनाव फुजायाबो स्टार्ट जाबाय आरोना गाइस। जोंना पुर'हिताबो जोंना गामिनिखा, गथ'फोरबो बयबो आखाइ खबजोबनानै बिराद मोजां फुजा होबाय आरोना। जोंना सरस्वतीयाव मन्दपआवनो बिदि जैग्य सावो आरोना। सिगां समाव जों बाथौआवसो सावोमोन, माखासे गामिनि मानसिफ्रा जैग्य सावदों बाथौआ हौवा मोदायसो जायो होननानै, ओंखायनो सरस्वतीया हिनजाव मोदाय जायो नालाय, ओंखायनो बाथौखौ बोखारफिनबाय। जायगा जायगा खिन्थु बाथौआवनो सरस्वतीखौ सावो जोंना। जोंनि गथ'फ्रा बयबो नैबे प्रसाद होनायखौ जोङो गोदो माने जोंनि उन्दैबा जों जेब्लाबो स्कुलाव फरायोमोन उन्दै होमबा जोङो बुजियामोन नालाय सरस्वतीयाव होनांगौखौनो जोङो गाव गावसो जाग्रोयोमोन आरोना। बेयाव बिराद मोजां मोजां बुस्थु फिथाइ सामथाइ लगायना होबायमोन नालाय, बेयाव जोङो जाफागौमोन आरो। ओमफ्राय बेहाय धुप बायदिसिना मिक्स खालामना होयो नालाय आलौलायसैमोन आरो जों रायजो राजा बयबो सापर्ट खालामनानै फुजाखौ जों मोजां मोजां थांहोनायनि थाखाय बयबो ज' जानानै फुजाखौ होबाय आरो गथ'फ्राबो बयबो गोसो खुसि गोजोन लानानै बे फुजाखौ होबाय आरोना गासिबो बयबो सापर्ट खालामजोबबाय। गाहायबो दं, सोरबा साख्रि मोननायफ्राबो माने जइन जाफाफैबाय आरोना। जायफ्रा सुटियाव फैदोंमोन गावसिनि गथ' गथायखौ लानानै बिराद मोजां फुजाखौल' मोजां जानानै थांसै नागिरदों। साजायनाया देग्लाय जोङो बारा इसिबां साजायासै, गामियाव सेन्टारखौ खम जाबाय नालाय, ओंखायनो खामानि मावनो एसे स्टप जाबाय आरो ओंखायनो सिम्पोलावनो मावबाय जोङो। होमबाबो सिम्पोलावनो बांसिन समायनाय खालामसै आरोना देग्लाय। गथ'फोरनि मोसानानै आखाइ खबजोबनानै बिराद मोजां फुजिबाय आरो सोरबा सोरबा बुजिनोबो हाया उन्दै उन्दैफोर बिसोरबो गोसो गोजोन लानानै बेबायदि फुजा होफैबाय आरोना। जोङो खबजोबनानै बयबो बिमा सरस्वतीनि गावसिनि नांगौखौ गाबख'ना लाबाय आरो जों बयनावबो फोथायनाय थायो जे आइ बिमा सरस्वतीनि बोर मोनोबा लेखा गोरों जानायाव गासिबो फरायनायनि मादाव माने आवगायलांनो हागोन आरो
गामियावहाय माने बे प्रसारखौ गासिबो माने आयु सौफिन जासिहरो आरोना देवबाराव बे प्रसादखौनो जोङो जायोमोन guys, naging guys na guys mo videos except naman nag-subscribe ko lang guys ano yun pa 100 subscribers squad ko dyan habang full support lang guys hindi support lang siya magandang video lang guys abang video bagus sebenarnya guys sudah dan support ada subscribe karena bisa berapa ya guys subscribe karena langganan like terus dan sekali terus video mana like lah hari ini subscribe karena bisa yang kau olah mana ada video baru ini ini saya guys कोई भी हेल्प हो सपोर्ट बस सही है लेकिन मैं वीडियो itu sudah mengenai video mengenai musiknya kamu seperti ini benar dengan bisa pergi amin sih pergi amin dari sini kan berarti misalnya aku satu guys nih